सिबिनां रायजो राजाफोर जोङो दिनैहाय दुबास्रियावहाय फुटबल मैच नायनो थांगासिनो दङ आरो बै फुटबल मैचआ 16 बोसोरसिमनि 16 बोसोरनिफ्राय जाया गोजौ बैसोनि बिसोरनि नङा 16 बोसोर बैसोनि सिमबान जोङो दा हाइड्रनाजों जुदि थाङोब्ला समाया एसे देरि नांनायमोन बेनिखायनो जों दा चिप्राजोंहाय दै बारनानै थांनो नागिरदों नै शर्टकाटनिहाय नौकाया फैगासिनो दङ जोंने नौकाजों थांगोन बेजों लोगोसे लोगोफोर दं नै लोगोआवहाय जों दिनै थांनायलाय खालामनो हायासै दुबास्रियावहाय फुटबल मैच नायनो ने फुटबल मैचआव फिसाफोरनि 16 बोसोरनि 16 बोसोरसिमनि नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय एक्साइटेड दा एसे थांदोनि जों फुटबल मैच नायनो नोंथांमोनाबो नायबाय थालांदो भिडिअखौ नै नौका फैगासिनो दं जों गासैजोंहाय नौकाया बे ससे बारनाय 30 थाखा बिदों नौकाया फैगासिनो दङ जोङो नै दा नौकाया जोङो सफैबाय नै लोगोफोर जों चलेन काकु चलेन दा जोङो नै जोङो दा नौकायावहाय गाखोबाय फाइनाली रायजोफोरजों मोनफैबाय नै दाङावहाय दा जों ओरै थांनायसै नै चलेन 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 হ্যাঁ হ্যাঁ এদিকে আসলে ভয় আছে না फाइनाली जों नौकायाव गाखोनानै ओंखारबाय नै साइकेल बयनायसै जों এই যে কাকু 30 টাকা না ঠিক আছে হ্যাঁ ধন্যবাদ ঠিক আছে কাকু হ্যাঁ बारियाव हाबनाय लोगो लोगो बर'फोरखौ लोगो मोनजेनबाय बिदिनो रायजोफोरनो आं बे जायगायाव फैखांबाय खेबनैसिम फैखांबाय आङो खेबनै दिनैथा खेबथामसो जाबाय ओरै फैनाया दा जोङो सफैबाय रायजोफोरनो बेहानो जागोन खेलाया thì mà sẽ không ngồi này vậy lấy sờ thì ăn vay này vào khó cách lá cần là mình sao Har baনায় না একদম ভোজন লাভায় না মান শিল্পী
আচ্ছা